लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां बेनो जाहैबाय साख्रिनि रादाब ओंखारिया गोबावसिममोन अदेबानि गोबाङानो बिबाय थादों जेखि जाया मानो नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब लाबोना होफैबावबाय बे जाहैबाय सुप्रिम कर्ट अफ इन्डिया अर्थात सुप्रिम कर्टआव जागोन बेनि साख्रिनि स्पटआ अब्ला नोंथांमोनहा फारियै मिथिना लानाया गाहाम जागोन डिटेल्स जोबजासिम नायलां गुदि खिथा गासिबो बुजिनानै ला बेनिफ्राय नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो गोसो जादोंबा खालामनो हानाय जागोन आरो जायफोर नोंथांमोनहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायनाय दङ नोंथांमोनहा खालामनो हानाय जाहैगोन बिनिनो फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोना लास्ट डेटखौ नायग्रो लास्ट डेटनि सायावसो जों सोनारो नालाय लास्ट डेटखौ नायबानो जाबाय लास्ट डेट अफ एप्लिकेशना 24/10/2019 10 अक्ट'बरनि अक्ट'बरनि 24 बेयाव जागोन नोंथांमोननि लास्ट डेट मोननै केटेगरिनि दङ साख्रिया बे जाहैबाय मोनसेया जाहैबाय सेनियर पार्सनेल एसिस्टेन्ट बाव 35 दङ बेनिफ्राय पार्सनेल एसिस्टेन्ट दङ बाव 23 टा पस्ट दङ आरो 23 आरो 35 नाथाय बाहाय ST SC बिदि मेनसन खालामनाय जाथ'वाखै नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय जेखिजाया थाखागोनानो ST आरो SC नि थाखाय बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन मोननैबो बिथिंनि थाखाय बे एखेयानो इडुकेसनेल क्वालिफिकेसना दा बाहाय नुनो मोनदों ग्रेजुवेट एनि ग्रेजुवेट जायखिजाया ग्रेजुएसन जाबानो जागोन बेनिफ्राय कम्पिउटार नलेज दा मास्ट बि होनदों कम्पिउटार नलेज नांथारगोन टाइपिं स्पिड नांगौ 40 WPM पार मिनिटआव नोंथांमोनहा 40 वार्ड बुनो हानाय जानांगोन होनदों इंराजिनि स्पिडआव 40 वार्ड्स पार मिनिट जानांगोन बुनो हानाया नोंथांमोनहा बेखौ गोसोआव ला बेनिफ्राय नायबानो जाबाय नुनो मोनबावबाय बाहाय आं नोंथांमोननो खिन्थानाय जायाखै अदेबानि लिरनानै बे जाहैबाय एक्सपिरियेन्स बिदों मिनिमाम 2 इयार्स एक्सपिरियेन्स बिदों दा बाहाय एक्सपिरियेन्स बिबाबो नोंथांमोनहा बेखौ एक्सपिरियेन्स गैया होननानै हरालासे थानो नाङा मानो होनबा एक्सपिरियेन्स पार्सना मोनफ्रांनायसो जायो बिथांमोनहा जुदि एक्सपिरियेन्स पार्सना जोंनि इन्टारभिउआव जुदि बिथाङा पास जायाबा नोंसोर बे जोंनि एक्सपिरियेन्स गैयि केन्डिडेटखौनो बिथांमोना लानांगौ जानानै फैगोन ओंखायनो एक्सपिरियेन्सनि सायाव नोंथांमोना बेस खालामनो नाङा एक्सपिरियेन्स गैयाबाबो हरबानो जाबाय जुदि क्राइटेरिया मिलायोब्ला बिनिफ्राय एज लिमिटखौ नोंथांमोना नाय एज लिमिटआव नुनो मोनदों मेक्सिमाम 32 फर माबि सेनियर पार्सनेल एसिस्टेन्टनि थाखाय फार्स्टनि थाखाय बिनिफ्राय सेकेन्डआव दङ मेक्सिमाम 27 फर पार्सनेल एसिस्टेन्टनि थाखाय 27 इयार्सआ बांसिन आरो सेनियर पार्सनेल एसिस्टेन्टनि थाखाय 32 इयार्स जानांगोन होनदों नाथाय जोंहा ST हिसाबै 5 बोसोर रेहाय दं आरो 5 बोसोर रेहाय दङ ST हिसाबै जों बाहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेनिफ्राय एप्लिकेसन फिसनि बिथिङाव नोंथांमोना मिथिनो गोनां दङ एप्लिकेसन फिसआ 300 रां जेनेरेल केटेगरिनि थाखाय नाथाय जोंहा ST केटेगरि हिसाबै 150 राङावनो जोङो बेखौ मोननो हानाय जागोन बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना गोसोआव लानांगौ दङ अफिसियेल वेबसाइटनि थाखाय www.sci.gov.in नोंथांमोना गाहायाव नुनो मोननाय जादों बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय अदेबानि नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ नुनाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक दङ बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना डिटेल्सखौ आरोबाव खेबसे फरायना लानो हानाय जागोन आरो बिनिनो गोजौ गाहायथाराव बोख्लायथारलांनानै नोंथांमोनहा अफिसियेल अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि लिंक मोनगोन आरो अनलाइन एप्लाइ खालामनायनिबो लिंक मोनगोन बे मोननै लिंकआव नोंथांमोना थुनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों फोसावजानाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम जेबो नङा आरो नोंथांमोना चेनेलखौ बेफोरबायदि मोजां नोंथांमोननि इनफरमेसन मोननांगौनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो लोगोसे नोंथांमोनहा लोगोफोरनो फोरमायनो गोसो जादोंबा शेयार खालामना होब्लानो जाबाय अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै